बिमा फिसा सानैजों जोंहा खाजय जय पार्सेल नेदों आरो ना ओरै फै ओरैसो फैगोन नै फैगौ फैदो पार्सेल हरेक माल सफैदों आंहा हरेक माल दे याव दोन थाव दुगैदो थ' माथ' थुखैग्रोनोसै आं र' खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय बिमाजों फरायनाय महर लाना सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फराया जोबोद चेनेल जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओरै एसे खोरखिनि पहरजों गुफुरसिन नुनायनि एसे खोरखि खाथियाव खावब्ला फैदों आरोना आङो ग्रिलाव आखाइखौ दोनथ'लायानो ओरैहाय केमेरा स्टेन्ड बादि ओमफ्राय दुगैखां लोबखां आरोना फिसालाखौ बागासाव दोननानै फैग्रोनोसै सब रेडि जाजोब्बाय नानि हामा सना हामा हाबाब थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामनांगौ दं नोंथांमोनजोंहाय फिसालाखौ फटाफट दोननानै फैग्रोनोसै आरोना आङो बाबा रेडि जाबाय ना रेडि हरदोहाय एसे बुसिनो आङो नों सलायगोन गारिखौ ओरैनोबा जायगा गुवार आयना लागायनानै दोनजोब्बाय आरो एकदमबारे गिलु बालुनो दैया खोबदो सना नायदो फेन गोदाना हानदो ना फेन गोदाना मोजां जेबिया अखा हास्रा साइकेलखौनो सालायनो मोनासै आङो सयथिबो थ' भगबान एखेबारे एसे आदार जाहोबाय आंहा लोगोरिखौ थावानो गैयामोन आरोना बै आमोलाव साइकेल बायो ओमफ्रायो थावखौनो सोनो बावफादों आरोना जारलाथार एसे सोखाबाय सेरावनो उराय लांफिनसै नों मा होनदों नों ओंखाम जाखांखाबाय दा उन्दुनोसै ना बाय आं ओंखारनो बाग्रा जाबाय आं उन्दुहैनानै दायो आदाखौ लांफैबा जागोन दे आदाबो ओमफ्राय आं सिदा बाया मोजोमा माने ओंखारबाय होननानै अखायाबो गैथ'वा थ'बाय दं आरोना मेन बाजाराव फैखाबाय जेब्लायबो सानो साइकेलजों फैनो बै बाजार ससेयाव आरोना ओमफ्राय जेब्लायबो अखा हानानैनो ओंखारनाय जाया खेमसेनो फैखाबाय बेयाव खेवा सना फैदो एसे हाबहैग्रोनि र' सामब्राम लांसै एसे सामब्रामा थफ्लानाय आरोना बिहामजो हाइलुरनि आरो आंनि थफ्लासे जा गाज्रिखा फैगौमोन जाहैदों आंहाबो फन हमस्लाबनो मोनाखिसै उरायबोबाय अखा हाजानो गिनायानो थांफिनासै माने रुमाव लांसै नै सानैनिबो दा दरनै सोखुमा जागोन बे आंजों लाबोनायनि ओरैसो होनदोंहाय गिलु बालु भिडिअखौ नायनानै सानथारगोन बेयो सिखाव होननानै जारलाथारहाय 30 थाखा केजि आरोना सानसु सांख्रांखायनो मानसि गैया 2टा 2:30आवलाय आरो मा बेसेबां मानसि जानो दा 4टा 5टा 6टायावसो मानसि जागोन खालियावनो मोजां जोंना फात्ता कबि नागिरनो र' एसे पटल फवासे फात्ता कबि 20 थाखानि लाबाय आरोना बेयाव माबा मा होनो 30 थाखा केजिल' बुङो ओमफ्राय जोंहा बै सेरावलाय लामायावलाय माथो बुंबावनो 50 थाखा बुङो आरोना आधा केजिनि बारा नालाय 20 थाखानि थरथामलाय फिसालाया ओंखामजों जा मोजां मोनो लांनो दे जाबाय दे फै बैयाव फैलाय बैयाव माबा नागिरहैबावनो थ' हराखै आंनो आखाइ हमनांगौलै थ' फैनानै नै हममेड मिस्थि ओमफ्राय दहि लानोसै आरोना जानो लुगैदों जास्रानोसै जाला सान्दों गोदै गोलाफोरखौ एसे जागासिनो जास्रानोसै 80 थाखा फवानै फिसा मिस्थि आरोना ओमफ्राय जोंहा 30 थाखानि लाबाय थरसेयाव 10 थाखानि जाखागौमोन नालाय दहि जाबाय फैदो बेयाथ' नैबेखौसो बिबावदोंमोन सोर जाफानो बेजों जाजोबनोबो हाया नानिखौ अननानै 10 थाखा खम लाखिबाय खोमाहाय 100 थाखाल' लाखिबाय आरोना नैबेखौ 80 थाखा होनदोंमोन आं खमायखायाखैमोन खमायबा मोनखागौमोनदां ओइ भगबान चक्लेट जानानै मानसियानो ओमफ्राय मिन्थावथाव आरोना सामब्रामखौ थफ्लासे दोनफिनलायबाय आङो नैबे फिसाखौ उनावसो नुदों ओमफ्राय आंनोथ' बिदिखौसो नांगौ नालाय गेजेर मालाबा बेदर जाबा नैबे गिदिरखौ लागोन आरो कयेकथासो फवासेनि जख' इलाय बिसो आंना समायो उनावसो नुदों आङो बस्थाखौ सिङावसो दोन्दोंमोन दासो मोखाङाव दोनफैदों आरोना दहाय बेयाव गैखाथारामोन नानैसो गसंदोंमोन हा नांगौ जाबा दरनै होगोन आरो जायाबालाय माथो गिदिरखौ लांनो हाइलुरि ब्लग्सआ मालाय आखायाव नांनायखौसो लाबोखादों आं होनदों नालाय आं बायदि जाग्राखौ लाबोनो ना मानो होनबाय नालाय आखायाव नांनायखौसो नांगौ आंनो लदब मोनदांनायखौ होनलायनायखौ नुवाखै जायो आंना बेनो बासिगोनसो आं जाबाय बेखौ लानानैसो गोजोन मोनबाय आं ओमफ्राय बेहाय थिग गाहायाव जाहैदों आथुमसे सोना हरदेरबाय आरोना एखे दाम होनदोंमोन ओमफ्राय आं एखेबाबो लाखागौमोन ओंखायलाय मा सोनसै आङो जाबाय आरो बाजारा आंनाबो थ' थांसै थ' मालाया मा लायो आंहा नै मुरिसो लाबाय आरोना दालाय मा आं आलायनोसै बेहाय सम मुरिबो जानांगौ मानसिया 20 थाखा आरोना बेखिनियावनो एसे साराय नायलांसै आङो र' साराय बोरियाव संबाय थानो बाबाय आरोना
450 केजिनो थैबायहाय इसिबां अजन इसिबां मोजां अबेसे इगला 1 केजि হয় না নহয় 1 কেজি না হবে কম হবে কম হয় না 700 গ্রাম হলে কিমান পড়িব 300 পড়ব ঠিক আছে মই লবা আহিম দাদা আজি হুদি গেলাম फैदो गारदो इथिं गारदो ओमफ्राय नैबे सियारखौ फिसाला लेखा फरायनायाव लानो होननानै सोंदोंमोन आङो मोनथामखा आरोना 3000 होनखादों अजनाबो जा अजन हेभि आरोना नै जि मोजां बेयाव जिरायबाथाय उथिनो बालायगोन आरोखि गोदोसो जिरायनो मोनोमोन गोदो जिरायनो मोनबा प्लास्टिकनियाव जिरायनो लुगैयोमोन आं लेखा फरायनायाव माने बिदिखौ होनो लुबैयो आरोना मा जाखोसै बेलाय 3000 नि सियार थैखादो 200 खमबा हरगोन जाहैदों एकखौ लांनो हाया आं दा मालाबा देनां बिफाखौ फाथायनांगोन आरोना बिफाया नागिरखादोंमोनबो ओमफ्राय गैलाबाया नै दाबो गंसेल' दं आरोना बरियाखा ओमफ्राय सियारा आं दिनै अबेबा दखानदारजों बुजा हरनोबो हागौ मानो होनबा जा बुस्थुखौनो दिनै नायनानै थांगोन आङो लांफैगोन र' होननानै एकदम गिदिंगासिनो दं आरोना सारायखौबो सोंबाय आरो सियारखौबो सोंबाय माने नुसननायखाय सोंदों आरोना दिनै लाङा सोंगोनल' र' होननानै बुंलायो मिनिनानै थैगोन आरो अबेखौबा सासे मानसि सोंनो हरदों ओमफ्राय लांगोन जाहैदों बियो गाव फैगोननो दे बिदि होननानै आरोना हमजारला आंजोंबो बुजायाखिसै आरोना जाबाय मुरि हाननानै जाखोमागासिनो दङ जादो दे मा जादो जेबो नङा जादो सना जादो नोंनो लाखादों नों एखमबा बै आयंमोनाव बिहैलाबायो नालाय दं गैया बिदिनो मालाय जानाय नुबा आरो जाखांनाय गोलैनाय नुबा बिहैलाबायो थाबालाय हरो बेस्रा ओमफ्राय ओंखायनो न'आवनो लाना होबाय ओमफ्राय नोंहा बेखौ एल' जानांगौ आरो आखाइ सुनानैसो जानांगौ मा थांसैथ' न'आव जाहैदो आरामसे आया सिखाव आं बेयाव दोनलालै आं सिङावसो सोनसै मुरिखौ सिङाव सोनसै लाजिगुलि आयौ आया दा गोदान नालाय जागोन आरो ओमफ्राय मालाबा कयेकदिन माबाथाय जानो बायो जाबाय थाबाथाय थ' थांसै थ' मा 15 आगस्टनि रेडि जागासिनो दङ नै जोंना जा भिर जायो नायफैनोबो दिन मोजांबा एसे देखायफैनांगोन मा जन गन मन होनदों जा मोजां नुखायो आरो ड्रेस गानबाथ' जा बरिया नुखायोना नानिखौ मोननाय बायदि नायफैनायानो जाला आगोलावलाय फिसाला फैफा देखायफैबाय थानाय जायोमोन है नायनायानो मुरि जानानैसो नायगोन बाव ओइ नै जन गन होनदों जय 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 हे ओइ नै फै गाबोनसो जागोन मा आहाथ' बिदि लेफ्ट राइटखौ गोदो नायनो मायाव मोननायाव एसे खालामनो मोन्दों ओमफ्राय बांसिन बिदि 15 आगस्ट आरिबाबो माने बागुरुम्बासोमोन आरोना जोंना बर'नि मोसाखावरिसोमोन नालाय बागुरुम्बासो मोसाहैनो मोन्दों आरो आं बिदि 15 आगस्ट 26 जानुवारिफोरावबो थाव जयेन जाफायो नामा बिमा फिसाजोंबो गलांगोन मुरिया मुरिखौ खनजानो लाबोबाय नै खाथियाव मा जाखो बे थांसै फैदो सना फैदो गोलैयो फैदो फै थांसै फै नोंखौ लानानै मा नायफैनो आङो गिथारो थ' फ्लाइअभाराव आरोना सफैफिनबाय जों बिमा फिसा ओमफ्राय मोनथिया आरोना मा लाखो मा माखो थाग थिग 15 मिनिटसोल'सै आरोना बिदाखौ लायनो टाइमानो जाबाय नांलायला जायखिजाया एसे थाबावनायखाय मामा बुस्थुखौ दोननानै थांसै आरोना आरो नैबेबो माबा जानोसो होनलागासिनो गाइखेर सक'स जानानैसो थांगोन होनदों बे जाबाथाय गैला आरोना जारलासो मुरिखौ गथ'आ स्रेम मोजां मोनदोंहाय बे एख' जाबोगासिनो दं आरोना बे जेबो नङा दैबो गांबाय बिराद ख्लाबनो आरोना बिदिखौ लानानै फैग्रोनोसै आरोना होनबा थांगोनसै होनलायो आरोना नै रागा जोंसोलायो आंखौ मानो होनबा होनो नालाय आङो नों जाबाय था होनबा आं आदाखौ लानानै फैनोसै माने जाग्रोनो होनबाय थादोंमोन मानसिया नोंबा माला जाखांगोन दा जागोन रोसि रोला फोनांजोबगोन नोंखौ नेगौ माने फैनानै जानोसै दे खिथे नों हारसिं जाबाय थानो हारसिं जाबाय था आं आदाखौ लायनोसै होनबा थ' लाना फैगोनसै फैदो पेमेन्ट होनो नागिरबाय पेमेन्टआ मा प्रब्लेम जाबाय थादों आंना सार्भार डाउन जाबाय थादों जाया फैदो
ओरैबायदि लामा ससेयाव बै मारिबोनाय जा लेट आरो जों खमसे खम 10 मिनिटसो नेबाय मिन्थिगौ आं नोंनि बुद्धिखौ अबे ससेयाव थाब दा गाज्रि बियो रुमाव थांफिना माफिना अबे ससेयाव थाब एरना हरगोन आं फिसालानो मिन्थिखा फैसा होदोंमोन आंना पेमेन्ट खालामबाबो जायाखै आङो QR क'डखौ फट' खेबनानै लाबाय दा न'आवसो ट्राइ खालामसै नों हैनोसै हैखादो हैनोबा नोंहा 2 घन्टा आहा जाहायावनो मेंगु सोलायबाय आरोना ओमफ्राय आहा ओइ पार्सेल सफैनायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरनाया टाइमानो मिलायाखै आरोना दासो एसे शेयार खालामसै आं माबादि आरोना बुस्थुआहाय माने आंबो दासो एसे मोजाङै नायनोसै दहाय टाइमानो गैयामोन दुगैहांआव सफैबाय माबा नाम्बार रिसिभ खालामबाय गानला गानलि थांबायलाय आरो नै बाहेरानिफ्राय दासो हाजिर आरोना नो सोनाफोर कालारालाय मोजांमोन सोमखेखेनो ओमफ्राय माबाजों कुर्ता सेटबाथाय गाननो हाया मोनो ओमफ्राय गाननायनो होननानै आङो बिहरदोंमोन आरोना नै बेबायदि आरोना र' साथिं एसे देखायना नोंथांमोननोहाय मिश'आव बिहरदोंमोन आरोना आङो मिश'आवहाय नै बेबादिमोन आरो गोलावमोन आरोना लं कुर्ता ओमफ्राय पेनाबो नै एकदम खर' मानसावलायनाय स्राय गाननायथारबाय आरोना आङो नै लंपेन्टआबो बिदिमोन आरो नुनायावलाय महारानि बायदि नुबायमोन मानसिखौ जांलाबलाबनो नाथाय दुखुनि खोथाया बेनो जे बुस्थुआ कटन नङा आरोना पियर कटन नङा आङो पियर कटन होननानैसो सार्च खालामनानै लाखादोंमोन लिरनायाव पियर कटन लिरनाय दङमोन कटनबो नङा पलिस्टारबो नङा बै माने जोहेव एसे माने गरम स्रोआ गाननाय लोगो एकदम गरम मोनो आरोना आङो ओमफ्राय मा होनो गोजां बोथोरावबालाय थिग जागौमोन खिन्थु आं गोजां बोथोरनि थाखायथ' बिहराखैना आंहा नै दा प्रेजेन्ट टाइमाव गाननो कुर्तायानो गैया ओइ आमोलिखौनो बोथि गोबोर होलायनानैसो आं गानगासिनो दङ ओमफ्राय आं दा इमारजेन्सियाव नांगौ गानब्रबनो होननानैसो आङो बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै एकदम दुखु मोनबाय बेखौ गाननानै आं थैनो गोसो गैया आरोना गरमावहाय स्कुटिफोर सालायनायाव फेर मोजां मोनगोन ओमफ्राय आं बेखौ गाननानै साइकेल सालायनांगौबा ससेनिफ्रायनो आं बेहुस जानानै फैगोन आरोना हानाय नङा माने बिराद जोहेव गरमथार गोजां बोथोरनि ड्रेससोमोन बियो नै एल साइजमोन सनाफोरनि नाथाय एमआबो जागौसोमोन नामा ना थोन जागौमोनथाय आं एल साइजखौ बिहरदोंमोन आरोना र' एसे मोजां देखायनो आं नै सिबाय एकदम ईद जानो थांनो नागिरनाय बायदि मोनसोलायो आरोना आङो कलार आखाइ थाखाय थिग दंजोबोमोन नाथाय मा खालामनो बाराखौ मालाय मा रागा जोंनो दामाबो बुहुत खमनिखासोमोन 400आनो नङामोन आरोना सेट लाइन नालाय 500सोनिबासो एसे पियर कटन फैगौमोनदां 400आनो नङाबा 400 जानो बिदिनो कयेक थाखा खमबावसोमोन आरोना नांला सनाफोर आं रिटार्न हरफिनगोन आरोना आं दा सहायनो हानाय नङा बेखौ गाननानैहाय ओमफ्राय गोदान गाननानैनो नोंथांमोनखौ आं एसे बिदायबो लानोसै माने ब्लगखौ आं दोनथ'नोसै आरोना गाइखेर दाखा लाबोनाया बेखौबो एसे सोनोसै जेबो जायाखै सानि जायगायाव बेखौ जानोसै आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि एकदम आंनि गालाय गुजाय जिबननि शेयार खालामनाय भिडिअखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच